कास्टम बसुमतारिया गावखौनो सासे BPFनि किंमेकार बायदि सानना लादों। BPFनिफ्राय सानसे किक आउट खालामजाब्ला कास्टम बसुमतारिया बबे जायगायाव थागोन? BPFनि सासे किंमेकार बायदि गावखौनो साननानै लानायखौ जों नुनो मोनदों। जों मिथिया गाबोन समफोर BPFनिफ्राय बिथाङा किक आउट खालामजाबा बबे जायगायाव थागोन। कास्टम बसुमतारिया दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मानो होखारजादोंमोन? दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मानो होखारजादोंमोन, मानि थाखाय बिथांखौ एक्सपेल खालामजादों, एक्सपेल खालामनांगौ जादों, बे गासै बाथ्राफोरखौ जोङो दिनै बुङाखै। कास्टम बसुमतारिया गावनि आथिंखौ रुवाजों दानना लादों होनना जों सानो। आथिखालाव BPF हान्जाया बिसायख'थियाव देरहालाङोब्ला मोनद' हारिनो SD होनायनि बाथ्रा बुंबाय थादों। बेनि सायाव कास्टम बसुमतारिया हारि अनसुला हारिनि सायाव सिन्था गोनांबा हारियाव खहा जानो थांनाय जेंना मोनद' हारिनो SD होनो बाथ्रा बुंनायनि सायाव मानो जेबो बाथ्रा दिखाङाखै? कास्टम बसुमतारिया जेराव गावहा मुलाम्फा जागोन बेबादि बिथिङाव हारिनि खहा जानाय जायजों जेबो सोमोन्दो गैया। कास्टम बसुमतारिया हारि सिबिनायखौ सानोब्ला मोनसे समाव मानो AGP राजखान्थि हान्जायाव बाहागो लादोंमोन, जाय AGP हान्जायाव बै समाव बर' हारिनि जेबो जेंनायानो गैयामोन। अब्ला कास्टम बसुमतारिया बबे साननाय हनायजों बे हान्जायाव हाबदोंमोन? कास्टम बसुमतारिया जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै हाबा मावदोंमोन बै समाव BPFनि हेंथायै बायदिसिना खोथा बुंनानै BPFनि हेंथा भट बिबोदोंमोन। नाथाय आथिखालाव कास्टम बसुमतारिया BPFनि जानायनिनो BPFनि थाखाय भट बिफिनदों। बेफोर गोख्रों बाथ्राया जों बुंनाय नङा। थांनाय बावैसो कास्टम बसुमतारिया एबसुनि आफादगिरि दिपेन बर'खौ जाथारै खोथा बुंनायनि सायाव क'क्राझार जिल्ला एबसुनि लोगो गाहाय नेहाथारि राथिया बसुमतारिनि खौरांगिरिनि मेलनि गेजेरजों गोख्रों बिबुंथि होयो। आथिखालाव बिसायख'थिनि थासारि, बे बिसायख'थिनि थासारियाव आथिखालाव दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव माखासे सुबुंफ्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव गोबां रोखोमनि बाथ्रा बुंनायफोरखौ जों नुबाय थादों। बिनि थाखायनो स्पेसियेलि जोङो कास्टम बसुमतारि जाय BPFनि दैदेनगिरि, बिथाङा गोबां दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव बाथ्रा बुंदों। मानाव गेदेर आफादगिरि दिपेन बर' बिथांनि सायावबो गोबां बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोनदों। दा बेनि सायाव जों माखासे खेंफोरथि होनो थाखाय नोंथांमोनखौ हांख्रायदों, दा रायजो राजाफोरखौ अबगत खालामनो थाखाय। बे दुलाराय बर' फरायसा आफादनि निति आदर्शखौ बिथाङा जोगारनानै थांनाय सासे सुबुं आरो बिथाङा दिनैनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ खुनु बेबादि सोंखारिनाय एबा क्रिटिसाइज खालामनायनि जेबो अधिकार गैया होननानै आं सानो। दा बिथाङा BPFनि सासे किंमेकार बायदि गावखौनो साननानै लानायखौ जों नुनो मोनदों। जों मिथिया गाबोन समफोर BPFनिफ्राय बिथाङा किक आउट खालामजाबा बबे जायगायाव थागोन, बेखौ जों साननोनो हाया। बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मानो होखारजादोंमोन, मानि थाखाय बिथांखौ एक्सपेल खालामजादों, एक्सपेल खालामनांगौ जादों, बे गासै बाथ्राफोरखौ जोङो दिनै बुङाखै बा सोराङाव लाबोआखै। बिथांनि पार्सनेलिटि, बिथांनि फिउचारखौ नायनानै बा जोङो हिउमेनिटि ग्राउन्डआव बे बाथ्राखौ साननानै बिथांनि इन डिटेल बाथ्राफोरखौ बुंनाय जायाखै। दा गोनां जायोबा बिथांनि गासै बाथ्राफोरखौ जों बुंनो गोनां जागोन। बिथाङा बिराद हारि अनफावरि बायदि माखासे बाथ्राफोरखौ, हारि अनसुला बायदि माखासे बाथ्राफोरखौ बुंनायफोरखौ जों नुबाय थायो। दा दरं उदालगुरि बियाबनि NDAनि बिजाथिखौ जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां सार्थनि थाखाय एकर्ड इमप्लिमेन्टेसन आरो माखासे जातीय इसुफोरखौ जोङो आदाय खालामनो थाखाय NDAनि बिजाथिखौ जोङो सापर्ट खालामनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि बिथाङा रायजो राजाफोरखौ खावलायदों। दा बे बिथिङाव बिथाङा गोबां रोखोमनि बाथ्रा बुंदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि फारसे बेबादि बाथ्रा सानला आरो बेबादिनो गोबां रोखोमनि बाथ्रा बुंदों। दुलाराय बर' फरायसा आफादा मिथिगौ बा रायजो राजाफ्रा बुजिगौ दुलाराय बर' फरायसा आफादा हारियाव बबे समाव गोनांथि जानाय समाव
गावनो मोनसे डिसिसनजों सोलियो आरो हारियाव खहा जानाय खुनु बेबायदि डिसिसन दिनैसिम लाबोफेराखै। दा बेखायनो बे बिथिङाव कास्टम बसुमतारी बिथाङा खुनु बाथ्रा बुंनायनि माने मोन्थाय गैया होननानै जों सानो आरो बिथांखौ जों खावलायो राजनिति बिथिङाव बिथाङा सोरखौ मा बुङो बिनि सायाव जोंहा बुंनांगौ गैया, नाथाय माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव गावनि हानजानि एबा गावनि मुलाम्फानि थाखाय एबसुखौ सोंखारिनाय बा एबसुखौ क्रिटिसाइज खालामनायनिफ्राय गोजानाव थानांगौ होननानै जों बिथांखौ माने हुमखि होयो। बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि इन्ट्रेस्टआव इसु माखासे पेन्डिं दासिमबो जोंनि हारिनि गेजेराव इसुसफोर दं, गोबां इसुसफोर। दा बे गासै बिथिंखौ लानानै जोङो एनडिएखौ दुलाराय बर' फरायसा आफादा सापर्ट खालामदों। दा बेबायदियै एकर्ड इमप्लिमेन्टेसननि बाथ्रा माखासे पेन्डिं जानाय इसुसफोर जेरै कार्बि आंलंनि एसटि हिल्सनि इसु आरो जोंनि बिटिआर सिमा बारायनाय, बेजों लोगोसे गोबां अनुस्थान प्रतिष्ठान बेखौ माने खम समनि गेजेराव जोङो मोनफुंनांगौनि थाखाय एबा आदाय खालामनांगौनि थाखाय जोङो एनडिएनि बिजाथि जेरै क'क्राझार लकसभा समस्तियाव जयन्त बसुमतारीखौ आरो दरं उदालगुरियाव दिलीप सयखियाखौ बेयाव सापर्ट खालामनायखौ जोङो क्लियारलि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय रायजो राजाफोरनो फोरमायदों। कास्टम बसुमतारी बिथाङा हारि सिबिनायनि बाथ्राखौ जुदि बिराद माने सानोबा मोनसे समाव बिथाङा एजेपि मोनसे राजखान्थि हान्जायाव बाहागो लादोंमोन बा जयेन जादोंमोन। दा जे हान्जायाव बा जे पलिटिकेल पार्टियाव बर' हारिनि जेबो इसुआनो गैयामोन, अब्ला बिथाङा बबे साननाय हनायजों बियो बे हान्जायाव हाबदोंमोन, बे बाथ्राखौबो जोङो एसे आसरित नाङो। आरो बिनि अनगायैबो आथिखालाव जे बिपिएफ हान्जाया, बिथांमोननि हान्जाया मोनसे गिलु फालु मोनसे माने 6टा कमिउनिटिसनो एसटि होनायनि जे बाथ्राफोरखौ दायो बुंबाय थादों आरो बिथांमोनहा देरहालाङोबा बे खामानिखौ मावनायनि जिहेतु बाथ्रा बुंदों। एफा हारि अनसुलाबा, हारिनि सायाव एथ' सिन्था गोनांबा, बे हारियाव खहा जानो थांनाय मोनसे जे इसु 6टा जनगोष्ठीनो एसटि होनायनि बाथ्रा बुंनाय, बिनि सायाव मानो बिथाङा जेबो बाथ्रा दिखाङाखै एबा बेखौ मानो जेबो अबजेक्सन खालामाखै। दा बेखायनो जों सानो बिथाङा जेराव माने गावहा बेनिफिट जायो, गावहा लाब जागोन, बेबायदि बिथिङाव हारियाव खहा जानाय बा हारियाव लाब जानाय बेजों बाथ्रा गैया बादिसो जों मोनो। बेखायनो बिथाङा बेबायदि बाथ्रा बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ एबा बेबायदि बाथ्रा बुंनायखौ बन्द' खालामनांगौ। जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादाव बिथाङा हाबा मावदोंमोन, बे समाव जों बयबो बिथांखौ रेसपेक्ट खालामोमोन आरो बे समाव बिपिएफनि हेंथायै, बिपिएफनि कारापसन दुर्निति बायदिसिना बाथ्राखौ लानानै खोथा बुंबोनानै बिपिएफनि हेंथायै भट बिदोंमोन आरो दा बिथाङा बिपिएफनि जानानैनो माने बिपिएफनि थाखायनो भट बिफिनदों। दा बिथांखौ गावनि आथिङाव माने रुवाजों दाननानै लानाय बादि जोङो मोनो। बेखायनो बे फारसेबो बिथांनि सायाव जोङो एसे आसरित बिथांखौ नाङो आरोखि, आसरित मोनो। एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव 10 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गोसो गुदुं फरायसा फरायसुलिफ्रा गुन गोनां सोलोंथाइ मोननो थाखाय एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव मुं थिसननो हागोन। बाक्सा जिल्लानि बागानपारा सारियालिनि सानजा फारसे थांनाय लामानि साखाथियाव दं एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारा। बे एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव नांगौबादि गुन गोनां सोलोंथाइनि राहा दं। थिखानाय आयदा हिसाबै इंराजि आयदाखौ लाथारनांगोन। बेजों लोगोसे एसामिस, बड', हिन्दी, नेपाली, अल्टारनेटिभ इंलिश सायख'नानै लानो हागोन आरो पलिटिकेल साइन्स, इडुकेसन, एडभान्स एसामिस, एडभान्स बड', लजिक एन्ड फिलसफि, इकनमिक्स, जिअ'ग्राफि, एन्थ्रपलजि बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन।
लोगोसे आलादायै बेसेन होनाङै कम्पिउटार क्लास लानो मोनगोन। एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव एक्सपिरियेन्स एन्ड क्वालिफाइड टिचार्स, बेस्ट एडुकेशन with adorable fees, education with modern technology. The admission fees charge would be considered for below poverty line and brilliant students. Hostel facilities for boys and girls बायदि बायदि। थांनाय 2022 मायथाइयाव फोसावजानाय आसाम हायार सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथाइयाव बे एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारानिफ्रायनो अनामिका ब्रह्म मुंनि सासे फरायसुलिया 92% लानानै अल आसाम साबजेक्ट टपार जानो हादोंमोन। लोगोसे बोहैथि बोसोर 2024 मायथाइनि थाखाय एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव गोसो गुदुं फरायसाफ्रा मुं थिसननो थाखाय फरायसालियाव फैनानै फर्मखौ लांफैनो हासिगोन आरो मुं थिसननो हासिगोन। गुवारै मिथिसारनो थाखाय 9954505027 8011337530 नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।